एक्सन सिन मा खालामगासिनो नोंसोर बेयाव मा खालामगासिनो हा एक्सननि माबायदि बानायो रायलायगासिनो आच्छा दे मा खालामगासिनो ओमफ्राय आंखौ मा दिनै ससमा गाननो ए बरिया जों दा बेयाव एक्सन सिन बानायहांदो ओमफ्राय फार्स्ट एक्टरटिस लोगो मोननायनि थाखाय मोननाय माने ओमफ्राय दे जागोन दे जाय नायबाय दं बेखौनो बुगोन आं मा जायगा नैखो प्रिन्स मा खालामनो फैदों नों इयाव प्रिन्स मा खालामनो फैदों इदि बुनोसै दिनै ना बुनोसै नै आदा अरुन खाथियाव फैब्रा हा मायाव लोरिखो हाखर गोजा मा खालामनो फैदों नों इयाव बुलायनांगोन नोङा मा दाखु नामा ए हिर' बायदिसो जानो समाय नङा मालाय दिनै खानाय सानाय स्ट्रेट खालामना फैदों नै आदायाथ' करियाननि एकदम भिलेन बायदिखा नै नंगौ करियान नुखादों बर' बायदिनो हाय आदा मा खबर मा खालामनो फैदों बेयाव मोजां दा बिदिनोसै आरो मा जागोन एक्सन जागोन नामाथाय ओं एक्सन जागोन दोलाबखानोसै हिर'खौ एसे दोलाबनोसै एसेबाबो बुलुं बुलुंब्लाथ' गोजोनखानाय नङा नंगौ जागोनसै एसे दे मोजां नुनायखौ आंहाबोथ' मोजां नुयो बानायना हाखागोनानो एकदम मोजां बरिया फुजाखौ नायनायनि आंखौ खनसे सोंग्रो आपल'ड होबाय नङाबा ब्लगफोरखौ आपल'ड होबाय आपल'ड होथ'वाखै जाय नायदो समायखौ कमेन्टआव खोन्थाल औ खालामबानो जाबाय टेस्ट लाना आङो अमाखौ आं बानगोन आरो ना सोरनि हाबायाव ए आंनि आरो सोरनि सोरबा जागोन आरो मा उरै खालामखो आं माबा सानगासिनो दं मा बेलेग बुस्थुलै नामा बेनाबाथाय खालि बिदिनोल' बिदिनो आंनि स्टाइला जाबाय बुलायगासिनो उपाय गैया बुना गानायालै दिनलाय बुना गानाया आंनियालै अजना बारा जादों गुन्डाफोर जाबायनो दे खालामलाय दे आया बिदि खाथियाव फैबाय थानाङाब्रा मोजां थुनाय दे नुथुन गारि गथा You are under arrest. Video vlog ladang.
मा